Di masa long live. Mereka sakar bersama kemarin. Mereka gara baca mana? Tidak sih itu. Not vehicle, how can you see there? It's dirty. Everybody. We also need to see this street. This whole pocket is very strict. This pocket You will stop us in there, right? What is there? This agitation, some clothes will get dirty. Yeah. These are not people were allowed. There is a stone instruction, otherwise I wouldn't have said it. After the beginning, he told me that time I would have said it. I understand, but what do you say about that? You will ask me how would I like? It's okay, let me make it in there. Don't mind. Let me make it. No Muslim, no rest. No rest, no rest. No Muslim, no rest. No rest, no rest. Our language, our rights. Our rights, our rights. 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 No Muslim, no rest. No rest, no rest. No Muslim, no rest. No rest. Kita sa ayo kentang. Dia sep ayo kentang. Warang tumpah ayo kentang. Dia sep ni horizon line. Dia sep ni horizon line. Dia sep long live. No Muslim, no rest. No Muslim, no rest. Sinatay sekian. Demonstrate 삼발대. 당국성 800대. 북국성 800대. 놀래 800대. 놀래 800대. No Muslim, no rest. No Muslim, no rest. 승 난가로 마스크레. 승 상하로 마스크레. No Muslim, no rest. DSM이 horizon line. DSM이 horizon line. DSM이 horizon line. No Muslim, no rest. No Muslim, no rest. 승 상하로 마스크레. No Muslim, no rest. No Muslim, no rest. No Muslim, no rest. No Muslim, no rest. DSM long live. DSM long live. DSM. Sini borong ni bagai. DSF bisi kolomana jora nawi ni amlong play pekya. Hai pun sungluka je tabuk bo oje demand sini borong lai meni aspiration. Abo tabo solution play jagya. Amo 1991 abo sama Sanskrit committee ni report mangkha pabitra sarkar ni mangkha. Hai pun amo solution play ya. Tambagi solution ni agake. Abo nang salamu sunggo sing di prasarok sina nang nai. Sung body horo. Sung no bono sarkar salamu. Tabuk sung
सुखुल जागि दङ आमो रुकुरक क्लियर ना नांनाय आमो बुइ राजनीतिनि कगिया जेना कुबुइ कक आबनो जों सिताय जोंनो सरकार सामो जोंनो सुखुल जागौ आबन बागनि सिनि आं कयना मुथुं जे सरकार दंनाय दाबु जि मिनिस्टार थुं जत मिनिस्टार दंनाय र बंनि वान सुमनो स्लाइना नांनाय दिप्रासाङै इ आं दिप्रासान बाय जे फाइमानि बासा मुखायनानै वान सुबि आबनो बंनि वान सुमनो स्लाइनाय जे अ सलिउसन अफ जों फाय नांनाय रिने बंनि वान सुमनो फायना नांनाय हाके सलिउसन नांनाय अ माइंडसेट जे वान सुमनो आमो स्लाइ जायगानि बागैनो दा बाबो सलिउसन फाया हायनि बागै आं कयनाय दा मिनिस्टार दंनाय रनो अबनो सलिउसन फायनांगौ स्क्रिप्ट सिलेक्शन कमिटी पवित्र सरकारनि अलरेडी रिपोर्ट दं ताइ तामनि फार्दर डिस्कशन नांबा ताइ कुन डिस्कशन खाने नांगिया सुलुखा आरटीआई रिपोर्ट मडे तामो चीफ मिनिस्टर जेफोर सुंका अबनि तिनै कुनो बसर कैबिनेट थिखांथि दिसा जाका आरो रिप्लाइ सोंबांखा जे अबन तिनै वाइट टाइम प्रोसेस फाइजाका हाइफानो चीफ मिनिस्टर नि फाइल रिटार्न नङि थां फाइल तामनि सिगाङाव हबो ताइबो डिस्कशन नांगौ गोसो तामि ताइ डिस्कशन नांगौ सिनि गोसो डिस्कशन मांनो थांसिनाय सलिउसन खालायावै ताव सलिउसननि लामासे माथानाय हानबाय सिनि आन्दोलन दिनि अर दुइटा जरा हाकेनो जों फाइनाय बुसकानि मास रगबो जों आन्दोलन फाइनाय सिनामा मानथायना मानयासा बेसि बुरुम बुरुम नुजागो बोर्ड एग्जाम कानाय फेके नंना आन्दोलन बा नंनो प्रोटेस्ट खायमानुगो या बा अब दाखु जरा सल्व गया जागसिनि मथानि बया मिनिस्टार दङ आईपीएफटी निबो दङ बीजेपी निबो दङ न मन्त्रीनो ता मेसेज रामुसुं आनि मेसेज आबनो मिनिस्टारनो ताइलुफोरनो आंखि मोसाका जों साइबानो जोंनो बर्ड दिन हरो जोंनो सुनामो मिनिस्टार हरो रिप्रेजेन्टेटिभ दाबो आं सानाय काबनो टिप्रामथा आईपीएफटी और एलायंस पार्टनर प्रेशर क्रिएट खालामो स्ट्रंग के प्रेशर क्रिएट खालामो आरो बिसिङाव बिजरा बीजेपी दंनाय र मिनिस्टार दंनाय र ताइ बीजेपी नि जरा लिडार दंनाय र बंनि जनरल सेक्रेटारि बिपिन ताइ गोबां लिडार दं प्रेशर क्रिएट खालामबा फ्लाइया बर तारमाने सुनुका बर दफानि इन्ट्रेस्ट दं ग्रै पाब्लिक रक सिना नांनाय जे दफानि इन्ट्रेस्ट ग्रै बर र न सुनसिनि थाय सोंनाय मन खाबनो बीजेपी नि मिनिस्टार दंनाय र कक सानि मिनिस्टार बे कक सानि गमन सलिउसन खालाय गमन सलिउसन खालायदि ताबो बीजेपी नि लिडार दंनाय नेता र थाङि सानि चीफ मिनिस्टार न सालायदि ताबो त्रिपुरा मथनि मिनिस्टार दंनाय र थांलायदि एकलगि थानसाके आईपीपी दंनाय र थांलायदि थानसाके सालायदि सलिउसन खालायना बागै जों सलिउसन नायो सलिउसन बं खानि न ताबो नायदि जे सलिउसन नि कासु मानि के आबनो जों जेफ्रा आरटीआई नि रिपोर्ट मांखा स्राय स्राय चीफ मिनिस्टार नि हते फाइल रिटार्न थांखा माने कमेन्ट तामनि सिगाबो ताइबो डिस्कशन खायनांगौ आबनो तिनाय रोमान स्क्रिप्ट तिनाय सलिउसन थानानि गाके ताइबो डिस्कशन खायनांगौ इका सिनि कखा रसि ताइ तामनि डिस्कशन 1991 बोलो डिस्कशन पाइखा सेमिनार गइनाय मांखा पवित्र सरकारनि मानखा बेखायनो जों साइमा ताइटाम डिस्कशन नांबा तारमाने कासु मानि लायो सब कासु गभर्नमेन्ट चीफ मिनिस्टार हते रिटार्न तारमाने चीफ मिनिस्टार कासु दं किन्तु आं सामानि के जेफ्रु सिनि बरम गनान सार मेबल मारदमति दंफ्रु बम फाइल किनबा प्रोसेस खाया आमके बाइगनु खा जों आरटीआई रिपोर्ट दै 2022 आबनो रिटार्न खेरो चीफ मिनिस्टार ताइबो डिस्कशन नांगौ नै ताइसा गदाल कमिटि खालायरो तामि दरकार बा तारमाने आमार बर थोङै दं साबथो सरकार हानि बागैनो सोंसाव ताइ डिस्कशन नै अलरेडी डिस्कशन पाइছে ता कासु माने सब कासु गभर्नमेन्ट आन्दोलन बुझलथै सोलिनाय ताइ बुसकाङो तो जों फाइनाय मास रगबो खायनाय तो एमनेट नायनायदि जों आन्दोलन नर नायनायखौ सिनि लाइभ मा गिनि सिनि जों 60 बছर 1960 सिम खाइ फैया 2022 सिम तो रेकर्ड बटन मोबाइल दं यूट्यूब जों आन्दोलन प्रति मास खायो जों सुनु परीक्षा गाना गाना सिम खालाया जों आइ थानाय बिसयबो खालायो आबन से सिगां 22 रगबो खालाय दं आन्दोलन 2022 रगबो 21 रगबो खालाय फै क्या बरसु
जों फाइनाल बुस्थुआव खालायथाम दे आगोन जागि खालायफायमाय जों खालायथानाय